हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै हो अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां गवालपारा जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि नैथि बोसोरारि जथुम्मा लोगोफोर मानगोनां आलासि बिथांमोनखौ बरायनाय जादों नैबे नुथाया लोगोफोर नायलांदो बे समाव मानगोनां आलासि बिथांमोना जौस्राङाव गाखोनो नागिरदों लोगोफोर मानगोनां आलासिफोरा गाखोबायनो मानगोनां आलासिफोरा सफैनो हाबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन गासैनिसिमबो लोगोसे गवालपारा जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि नैथि बोसोरारि जथुम्मा लोगोफोर गवालपारा जिल्लानि सारापारा गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै बिथांमोना गाजा गोमजायै खुंलांनो हायो आर'नाइजों बरायनो खावलायनाय जाबाय आङो गुरै खावलायबाय लोगोसे जोंनि आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय सिनायथि होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय सिनायथि होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनाय गुरै खावलायनाय जाबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाथिनो हादों बिथांखौबो गावनि सिनायथि होनो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों ओंखारदों बिथांखौबो गावनि सिनायथि होनो थाखाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो गुरै जोंनि गेजेराव धनन्जय खाख्लारि बिथांखौबो दिनैनि बे गेवलां मेलाव गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बे गेवलां मेलाव सिनायथि होनो ओंखारनायखौ लानो थाखाय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय बिथांखौबो जों मावबाय लोगोसे गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय आर'नाइजों मान बावनाय जाबाय आरो जोंनि गेजेराव बर' भारतनिफ्राय कालचारेल विभागनिफ्राय मानगोनां नुजाथिनो हादों बिथाङानो जाबाय प्रकाश बसुमतारी बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय लोगोसे गांसे आर'नाइजों मान बरायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय गवालपारा जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि नैथि बोसोरारि जथुम्मानि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ जागायखांबाय बिथांमोना